आसाम बंग सिमा संकस दैमायाव बस्थायाव खाथेनाय गोथै देहा बोखांदों। মানে আজি আমাৰ এই আবেলি সংকোচ নদীৰ চৰঞ্জপুৰ ঘাট হয় এইটো, তাৰ পৰা এটা মৃতদেহ উদ্ধাৰ কৰা হৈছে। दैजों गोजावबोनानै सुरेन्द्रपुर गामि सेरनि संकस दैमायाव थाबथानानै थाफैदोंमोन गोथै देहाया। खर'आवबो गोबां जोखोम खालामनायनि सिन मोननो हादों। একটা ডেড বডি ইয়াত সংকোচ নদীত বাসে আছে আমাৰ বৰ্ডাৰত। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय आसाम सोनाब बेंगल सिमानि सरेन्द्रपुर पलासिगुरि गामियाव मैया बेलासि समाव दैयाव थाबथानानै थानाय समाव गामिनि माखासे गथ'फ्रा दैमा सेराव बन खननो थांनाय समाव नुस'नो गोथै देहा। उनाव गामिनि सुबुंफ्रा सुबनखाटा पुलिसनो खौरां हरो। साबखाटा पुलिसा गोथै देहाखौ बोखांनानै पस्टमर्टम खालामनो क'क्राझाराव दैथायहरो। बोखांजानाय गोथै देहाखौ भुटाननि खामारलिं गेवकनि पिडब्लिउडिनि मावसुमा मिगमा सेरफां मुंजों भुटान पुलिसा सिनायथि हरदों। थैनाय सुबुंनि गोदोनायाव प्लास्टिक बस्था खानाय मोनदों। थैनाय सुबुंखौ बुथारनानै बस्थायाव अन्थाइ सोना गोदोनायाव खानानै दैयाव गारसोमदों होननानै सन्देह खालामदों पुलिसा। खर'आवबो गोबां जोखोम खालामनायनि सिन मोननो हादों। মানে আজি আমাৰ এই আবেলি সংকোচ নদীৰ চৰঞ্জপুৰ ঘাট হয় এইটো, তাৰ পৰা এটা মৃতদেহ উদ্ধাৰ কৰা হৈছে। এতিয়ালৈকে মৃতদেহটো চিনাক্ত কৰিব পৰা নাই। চাপকাটা আৰক্ষী চকীৰ ভাৰপ্ৰাপ্ত বিষয়াসকল আহিছে, আহি পেলাই লাছটো উদ্ধাৰ কৰি এতিয়া লৈ গৈছে, লৈ যাব। এইটো আমাৰ স্থানীয় ৰাইজে ভূটানৰ পৰা আহিছে বুলি সন্দেহ কৰি আছে আৰু কি, এতিয়াও চিনাক্ত বুলি কৰিব পৰা নাই আৰু কি। ভূটানৰ বুলি সন্দেহ কৰিছে, স্থানীয় ৰাইজে সন্দেহ কৰিছে যে ভূটানৰ হ'ব বুলি। কেইটামান বজাত প্ৰত্যক্ষ কৰিছে? এই 4টামান বজাত স্থানীয় ৰাইজে ইয়াত মাছ মাৰিবলৈ বা খৰি কাটিবলৈ আহি পেলাই চিনাক্ত কৰিলে, লাছটো দেখিলে আৰু কি। কোনে উদ্ধাৰ কৰিলে ডেড বডি? এই স্থানীয় ৰাইজে উদ্ধাৰ কৰিছে। কি হৈছে মানে আমাৰ এই যে চৰঞ্জপুৰ আৰু পলাশগুৰি বৰ্ডাৰত মানে একটা ডেড বডি ইয়াত সংকোচ নদীত বাসে আছে আমাৰ বৰ্ডাৰত, মানে আটকে আছিলে আমাৰ সৰুবিলাক মানে ছোট ছোৱাবিলাক মানে খুড়ি চান্দাতে আসছে, মানে ওরা দেখছে আর কি। ওরা দেখার পরে আমরা মানে ওরা কইছে মানে এই জায়গাতে ডেড বডি আছে, ডেড বডি আছে কোন জায়গাত থাকে আছে, মানে আমার এই এলাকাতে বডিটাও আছে। তারপরে আমরা এই যে পুলিশ প্রশাসনকে ফোন করিয়া আমরা জানাই দিছি আর কি, মানে এই যে মতা না মাইকী হয়? এখন মোটা মোটা আর কি, এখন আমিও দেখিব পারি নাই আর কি। কোনো চিনাক্ত কৰা হোৱা নাই? হ্যাঁ, চিনাক্ত হোৱা নাই। চিনাতো হয় না আর কি, মানে এটাই আর কি। আমরা এখন এই যে ওই মানে টাপুত ছিল, মানে এটা আমরা পার করে আনি এই যে পুলিশ প্রশাসন হাতত জমা দিছি আর কি। হ'ব দে, ঠিক আছে। सोलोंथाइ बोसोर 2023-24नि थाखाय फरायसाफोरनो गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों क'क्राझारनि डक्टर सबा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स कलेजआ। क'क्राझार सहरजों नांजाबनाय हाब्रुबारियाव थानाय बिटिआरनि गंसेल' डक्टर सबा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजाव दायो फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया अनलाइननि गेजेरजों सोलिगासिनो। फरायसाफोरा kokrajhar.musicandfinearts.in वेबसाइटआव थांनानै मुंखौ थिसननो हागोन। 12 थाखो उथ्रिसारनाय फरायसाफोरा bachelor of fine arts, bachelor of music आयदानि थाखाय मुं थिसननो हागोन। बे सरकारि कलेजाव मोजां सोलोंथाइजों लोगोसेयैनो हौवासा हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफोरा क'क्राझारनि डक्टर सबा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजाव गोदानै मुं थिसननोब्ला नैबे मबाइल नाम्बार 9085292451 आरो 9365491257आव थोंजों सुलाद लानो हागोन।